ครับ 6.5 6.5 मिटार खुलुमबाय जोंनि नैबे बिटिनि गामिनि अल बिटिनि सोरां युथ क्लाबा फुटबल माने जोलुराव ओरैबायदि इन्ट्रेस्ट माने ओरैबायदि गोसो गुदुं गोजाखा सोरबा नायग्रा सोरबा गेलेग्रा दा ओंखारबाय जोङो आमथेखायाव मोनसे दैमालु इउनिट आबसु होननायजों दैदेनजानाय मोनसे फुटबल खेला बादायलायनायाव जोङो दा ओंखारबाय दे सेंग्राफ्रा गासै रेडिसेनो नों गेलेया गोमोथिउ औ बिराद मोजां प्लेयार लाय ओरैनो केप्टेना थाबाय जोङो नै केप्टेन ओमफ्राय प्रेसिडेन्टबो बियो जोंनि क्लाबनि जितेन बसुमतारी थांना थाङा आमाय थाङो दा बिदिनो बोराय बेन्थ सेंग्रा सिख्लाफोर थांनाय नङा खिन्थु ओमफ्राय गारियाव ओंखारबाय नै माखासे थांगोन अट'जों चलो चलो देरहानायाथ' देरहाखागोन देरहाखायो औ माखासे ओंखारबाय अट'जों सोरबा ओंखारबाय बाइकजों नैबे जाहैबाय जोंनि साब बाजार बयबो ओंखारबाय जोंनि साब बाजारनिफ्राय सोरबा सोरबा नैबेयाव ओंखारबाय नै माने फुल सापर्ट गंसे ओरै ओंखारबावबाय नै ओरै ओमफ्राय जोङोथ' नैबे बोरायजों थांगौ जाहैबाय सेंग्राफ्रा नेगासिनो दङ नै आंखौहाय नेगासिनो दं माने आंसो सालायगोन नालाय गारिखौ रेडि देरहागोनाथ' फाखाखा माने दिनै जुजिनायसो इउनाइटेड चिरां दुवार एफसिजों सोरबा सोरबा साइकेलजों थांगोन आयंआ थांगोन बल नायनो थांगोन दा थाङोनो नै सोरबा बेबायदिनो साइकेलजों थांगोन बोराय बेन्थु सेंग्रा सिख्ला औ सिख्लाफोर गैयालै होमब्ला जों थांदिनि येस देरहानायखौल' लानो लुबैयो बयबो जोंबो देरहानो थाखाय जुजिगोन चलो आं खारनोसै नै आमाय संगोन सासे गाखोजेनबाय सासे गाखोजेनबाय रेडि मिजिं गाखोजेनबाय ओरै जैमुल थाबावबाय आरो ओरै सासे हिरो थाबावबाय येस बिरगोन माने देरहागोन दिनैबो औ आंल'खा हिनजाव गोनां बिसोर सेंग्राफोरा एखे बोलो गोरा गोजा चलो होमब्ला रेडि बयबो रेडि जोंबो रेडि चलो चलो मोनफैबाय होमब्ला आमथेखा नैबे नै पाब्लिक हेल्थ सेन्टार दं बेवहाय खाथियावनो पार्किं खालामबाय दे गारिखौहाय येस अब्ला आगान होबाय नै बेवहाय आमथेखा हाई स्कुलनि गेवलां फोथार माने गेलेग्रा फोथार आरो बे मानसिया बांद्राय जाथ'वाखैनो टाइमा खयथा जाखोथाय 3:10 दानिया बे खेलानि प्राइज एबा बान्था नैबाव नायदो नै प्राइज बेनिफ्राय नायदो विनार प्राइज 36 इंची ट्रफी विथ 60,000 वाव रानार्स आप 26 इंच ट्रफी विथ 40,000 नैबे आरो जोंबो दा नै ड्रेसआपआव दङ सेनै सेंग्राफ्रा ड्रेसआप ओइ गोमोथाव कामन होदो पुरा जस जों फोथाराव ओंखारा खिन्थु बाहेरानिफ्राय गोसो मोदोम जिउ होना जोंबो जोफाखागोन आरो गोसोजों नंगौ नाङा जोनायनिफ्राय जेसे बांसिन मेंगोन राइट बेखौ होनदों रियेल स्पर्ट्स लाभार खेलाया स्टार्ट जानायनि सिगां बयबो माने थाग थियारि रेडि जागासिनो दं फोथाराव माने ओंखारबोजेनबाय इउनाइटेड चिरां दुवार एफसि हाबोदो सार नै फेभारेट टीम आंनिबो नाथाय दिनैहाय माबा जाहैबाय उफाय गैया सार नै हेड कोच जोंने दैमालु सार दैमालु बे नै बिसिनि प्लेयारफोर नायदो नै इउनाइटेड चिरां दुवार एफसि दे फंबाय दे मा मोनलाय नोङो गामिया आयं बिटिनि देरहाखानांगौ दा देरहानांगौ औ बेनिफ्राय रियेल खेला नायग्रा होनब्ला नै बिसोरसै आरो नै नायदो थैयाव हाबबाय बिसोरनिया नैबो दांनायलाबो फुटबलखौनो मोनदांगोन आरो थैयाव ब्लाड ग्रुपआनो फुटबल नै बिदि आरोना जिखियानो जाया मानो खेलाखौ मोजाङै नुनांगौ आरो खस्थ' खालामनानैब्लाबो सियारखौ लाना फैबाय जिरायग्रा मासिखौ येस दानिया रेफ्रि बर्ड टीमखौ नायदो नै बेसेबां होयो सार फुटबलनि मोनसे नेम दं बेखौ जों खेल लायाना बेसेबां होयो सार 6.5 मिटारजों सेक खालामजोबग्रोयो नै बेबायदि बेयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि रेफ्रि बर्डनि बिथांमोन बे सारमोनानो फुटबल सेक्रेटारिबो दं नोंसोरा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि
11 Sport payment jawab dia mah, 10 minutes. FIFA, Mama lan nama, full break lagi nama, nalan. Water. Sudah kena orang nak ya. Wah, nak hai tunggu dulu. Boleh pilih. Running ho. Kan sudah kadang salah. Pilih. Kisah pilih, ada. Kau nak ngalai? Ayah. Boleh. Berlari mobil lalu dah. Kita spin off boleh. Gambar. Rugian aku. Ikut. Kena makan apa? Mulai tak bisa kita kan? Ya. Orang di hotel. Rinda wadah kurian, hai mulai. Kemudiannya macam tu nama ye. Cibai dah, sikunan sih. Kori hamad kalau udah pergi ulala. Semua ni bila mela donra ni.
Kamera on. Deh, salah. Beb, jinak aja bisa deh, iya.